लोगोफोर नैबेथिं मेदाम दङ आरोना मेम दङ ओमफ्राय इथिं सोलोंगासिनो बयबो गोसो होनानै नोंथांमोनाबो सोलोंजानोब्ला फैबानो जाबाय बयबो नै आंना लोगोफोरा ओमफ्राय बैयाव सिसि केमेरा थायो आरोना नोंथांमोनाहाय मोजाङै नायनानै सोलोंजाबानो जाबाय ओरैजाय सोलोंजागासिनो बयबो लाइननि ना ओमफ्राय दायो फार्स्ट ना ओंखायनो बेजों पेपारजों फोरोंगासिनो आरोना पेपारजों सोलोंनो होगासिनो ओमफ्राय इथिं मेदाम दङ ओमफ्राय बे बर्डआव राउन्ड आखिदों ओमफ्राय बे बर्डआव राउन्ड आखिनाय बायसानो सोलोंनांगौ आरोना बयबो हेलौ लोगोफोर